1, 2, 3, go! Wah, Hello लोगोफोर बरायबाय नैबे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोन बयखौ बरायनाय थाबाय नायलांदो आं दिनै नोंथांमोननो खोन्थानो सानदों स्टुडेन्टफोरखौहा बे गरम बन्द'आव आरोना गरम छुट्टियाव गामियावहा मोनसे प्रग्राम लायो जोंनिया गथ'फोरनि फोरबो होननाय चिल्ड्रेन फेस्टिभेल दा बे प्रग्रामा सोलिगासिनो दं आरोना दा बेखौ नोंथांमोननो खोन्थिनो बोरै जायो मा खालामो बेयावहा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना थ' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो चलो गथ'फोरखौ बेफोरबायदि माखासे क्लास बिजाब फिसा फोरोंनाय जायो आरोना मोजां सुन दे orang deh बेबायदिनो माखासे सोलोंनो गोनां बाथ्राफोर मानसिया बोरै जानांगौ बेफोरनि फारसे गियान होनानै फोरोंनाय जायो आरोना गथ'फोरखौ मानो होनबा बे गरम बन्दनि समाव गथ'फोरा ओरैनो बेकारावसो थायो आरोना बेकाराव ओरैनो गेलेनानै समफोरखौ बारहोयो बिनि सोलायै जि हायो गियान होनो थाखाय बे चिल्ड्रेन्स फेस्टिभेलखौ लानाय जायो आरोना बे गरम बन्दनि समाव आरो सेंग्रासा गथ'फोराथ' हाखुमा ना बेफोर खामखुमायोना दा बेफोरनिफ्राय गोजानाव लाखिनो हानो बेस्थ' लाखिनो थाखाय बेफोरखौ लानाय जायो आरोना दा नोंथांमोना बोरै मोनखो दा गथ'फोरनो बेफोरबायदि गियान होनानै ना बेस्थ' खालामनानै दोननो हानांगौ गियानफोरखौ सोना होनो हानांगौ आरोना बेफोरबायदि मोनसे प्रग्राम लानानै दा बे गथ'फोरनि फोरबो चिल्ड्रेन्स फेस्टिभेल रंजानायनि फोरबो बेखौ लानाया नोंथांमोननि थाखाय मोजां नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन ना लोगोसे ना दानि गथ'फोरा प्राय उन्दैनिफ्रायनो मबाइलफोरबो दाङो बेफोरबायदियाव बेस्थ' जाना थायो आरो नाथाय बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय बेफोरखौ एसे सांग्रां खालामनो थाखाय लानाय जायो आरोना बे प्रग्रामखौ दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन आसा खालामनाय थाबाय जिदुं बोलायनाय गेलेसिन गथ'फ्रा गासिबो गेलेगोन दे गेलेसिन जिदुं बोलायनाय ग्रुप रानना होयो आरोना गथ'फोरखौ सोर हायो कम्पिटिसन खालामनो थाखाय ए ग्रुपआ मबे बि ग्रुपआ बिथिं सि ग्रुप 1, 2, 3, go! Wah, Barang isi gede-gede ni. Malah pohon dong mahal. Sano abu dungur tinggi isi. Manca kali kulitan asyik dah. Oh, ready. Ready, 1, 2, 3, go! Lagu. Bu, ja. Next. Interest game perku biar got'furni rongjani. Naila meta. Ebaro yes no jabai hनै. Mabadi game bilai? Barlo nanggo. Mabadi? Bitin barlo nanggo bida. Hidungku barnagan bitin barlai. Yes kan bitin barnagan yes no barlo Group. Sabai. Group. Percetakan. B group. C. Sani lo. A group. A grup B group. Sudah masih nih, masa sini nggak? C grup Sudah masa sini nggak? Sini noceng. Sini warna. Si barnagan. Deh. No.
Yes. No. Yes. No. Oh. Yes. Yes. Tentunya marla horbai. Eating no, eating yes. Yes no, yes no. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. No. Tentunya marla bai. No. Yes. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Pat bujuk bai. No yes. Lai bai sasia. Yes no. Mira kena sendiri. Tiba saribu. Semua lain di sini dah. There no yes. No, yes. Yes no. Yes, no. Hati-hati. Jelmana winner. Dirhana mari men. Maghrib. Maghrib. Itu punya mana? Ye gruba winner. Interest kamar na gotofrke. Na. Nah, nisuka hamun ranggil. Far kam gasine ne gundugul mana na gundugul. Kajalai. Tempele. Wah. Hal juga sih. Nunggu. Orang biole mah jagra bohai kan? Lagau. Nah. Jagra deng. Gelenai deng interest minar gotofra. Naila mode dah yar belek mini hina ini. Ebarau jai nu control kam nahi share na. Round. Kile kenan kira. Ma bade. Round jalan sini. Iya kan sila. Tiba lagi jera. Tiba le. Eh, yo de ma. Tiba itu tiba bhai tiba. Hari tiba itu dia itu. No. Tiba. Tiba kadang ini na. Belcina orang mana ada? Belcina orang harus kena. Jadi minta. Jagra ready jabai gotofrnya. Ya sindai gotofra. Rangrafrani. Masih dodol lade deh. Ya lade lijar lade munci jikun lade. Ya lade. Sasi hai na lapai.
Second group. Itu belar mana lah pakai kucing. Ini खालामनांगौमोन मिस्टि Lo naik nanda. जागासिनो दायो नै जाग्राफोरा गोथाव गोथावानो दा साबो मोनलोंगोन गिलास लाखाजोबबाय माथो ओइ जाग्राखौ मादि मोनदों गाहाम मोनना मोनाखै नोङा ओइ बिथिंबो जागासिनो माब्रै सेंग्राफोर मोजां ना जेब्लन जाजोब्बाय औ एना जाबाय सानबो हाबबायानो गैला बिदिबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आसा खालाम नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होगोन थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय साबायखर बाय